खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो ओरैबायदि मोनसे मुगैथाव स्टोरी जायखौ माने नोंथांमोना नायबाथाय बिमा होननायखौनो नोंथांमोना फोथायनो बागोन। ओरैबायदि सासे बिमानि स्टोरी जाय बिमाया निजेनि फिसालाजोंनो गाज्रि खामानि मावदोंमोन। ओरैबायदि सासे हिनजावनि बाथ्रा जाय हिनजावा सासेनि उनाव सासे हौवाफोरखौ फसायनानै बिजों माने गाज्रि खामानि मावोमोन आरो बिजों भिडिअ बानायनानै गावनि मबाइलाव सेभ खालामनानै बिखौ नायबाय थायोमोन। ओरैबायदि मोनसे गाज्रि हुदा, ओरैबायदि मोनसे बेराम जाय बेरामखौ नोंथांमोना जायफोरा मिथिगो डक्टरनाव सोंबाबो मिथिगोन जे बे बेरामा जुदि सोरनावबा जाफ्लांदोबा बे मानसिया गाज्रि खामानि माने सेक्स खालामनायनि अनगा गुबुन जेबोखौनो गावनि गोसोआव साननोनो हाया। गतिके थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय सिगां नोंथांमोना जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। सासे हिनजाव आरो बे जाथाया जाबाय मध्य प्रदेशनि, जाय हिनजावनि मुङा मीनाक्षीमोन आरो बै मीनाक्षीया सासे मिस्ट्रिजों हाबा जादोंमोन। बे मिस्ट्रिया जोबोद खस्थ' मावो, फुङावनो थाङो न'निफ्राय ओंखारलाङो आरो मोनायाव फैयो आरो जि थाखा फैसा मोनो गासैखौबो बै गावनि हिनजावनि आखायावनो होयोमोन। बिनि उनाव लासैनो बिसा गथ' सासे जोनोम जायो। गथ' सासे जोनोम जानायनि उनाव खोब मोजाङैनो बिसानि न'खरा सलायलांगासिनो दंमोन। नाथाय ओरैबायदि मोनसे सम फैयो जि समाव बै हिनजावा गोसो सिङाव माने गावनि हौवानि माने जिखिनि गावनो गोनांथि एसेबां अननायखौ माने बै हौवानिफ्राय बियो मोनाखै होननानै बियो लासै लासै साननो हमो। आरो बिदिनो सानसे समाव गावसोर गामिनिनो सासे गथ', जाय गथ'आ 17 बैसोनि जागोन आरो बै गथ'आ गावसानि जि फिसाला जोनोम जादोंमोन बैजों ओरैनो दसे दसे गेलेनो फैयोमोन आरो बेजों तामसा खालाम बै हिनजावा मीनाक्षीया बै गथ'खौ पटायनानै लायो आरो उनाव लासैनो बिसोरो गावसोरो माने गाज्रि खामानिबो मावहोलाङो। बिदिनो बै गथ'आबो सानफ्रोमबो बिसोरनाव फैग्रा जाबाय आरो बिसोरनि जि सम्पर्कआ बिदिनो गोबाव सम बिदिनो सम्पर्क खालामबाय थाबाय। नाथाय सानसेखालि मा जायो, बै मिस्ट्रिया खामानियाव ओंखारलाङो, नाथाय खालि बिसोरनि जि जाय न'खराव मिस्ट्रि खामानि मावोमोन बिसोर सोरबा थैनायखाय बियो गिदिंनानै फैफिनो आरो गिदिंनानै फैनानै बिसोरखौ सानैखौबो बिसनायाव ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव नुफैयो, जाय अबस्थाखौ नुनानै बै हौवाया खोब बुयो बिखौ आरो बै गथ'खौबो बुजायनानै होनो बेफोरबायदि खामानिखौ नों दा माव, बेफोरो नोंनि जिबनखौ बरबाद खालामगोन आरो खोब बदनाम जागोन। गतिके बेफोरबायदि खामानिखौ नों गार। आरो बिखालिनिफ्राय बै गथ'आ बिसानाव फैनो गारनायसै। नाथाय मा खालामनो, सिगां बियो सानदोंमोन हिनजावा जे दिनैनिफ्राय आरो आं बेफोरबायदि मावला होननानै। नाथाय बिनि गोसोआ उनाव साननै उनावनो सोलायलाङो आरो बियो गोदान सोरखौबा सेंग्राफोर नागिरनो सानो। आरो बिदिनो नागिर सानसेखालि बिसोर गामिनिनो आरोबाव सासे सेंग्रा बियो लेंहरनानै साहा होरि लोंहोनानै बिजों रायज्लायलायो आरो बिखौ बुङो, नों मानो जोंहानाव फैया, नों गेजेर गेजेर जोंहानाव फैग्रा जा। बिदि बुंनायाव बै सेंग्रायाबो फार्स्टआव गेजेर गेजेर थांग्रा जाबाय आरो थांनानै बिदिनो बिसोरो रायज्लायलायनानै मिनिलायनानै सानैबो गोसो गोरोबनाय मोनो आरो सानैबो बिदिनो आरोबाव देहानि सम्पर्क खालामो। आरो बिदि देहानि सम्पर्क खालामबाय थानायावनो आरोबाव सानसेखालि बिदिनो बिसोर सानैया हमजाबावो आरो हमजाबावनायाव एबार बै हिनजावखौ बियो बुग्लिजोबनानै गावसोरनि न'खरनिफ्राय बहनना हरो आरो गथ'खौबो बै हिनजावा लानानै थाङो। हिनजावा गथ'खौ लानानै थांनानै गावसोरनि खाथिनिनो एसे सहराव रुम मोनसे भारा लानानै थायो, रुम गंसे भारा लानानै थानानै बेयावनो बियो खामानि दामानि नागिरो। आरो सिगांबो जिहेतु बै हौवाया गावनो गासै फैसाखौबो होफैयोमोन, गासै रांखौनो होफैजोबोमोन, बेनिखायनो बिनि आखायाव एसे रांबो दंमोन नालाय बेजोंनो बियो साननैसो सलायो आरो लासैनो न'खर खामानि मावनो बियो खामानि नागिरो।
बिदि खामानि नागिर नागिर बियो गंसे न'खराव खामानि मोनो आरो बै न'खरावबो सासे सेंग्रा मानसि दंमोन आरो बै सेंग्रा मानसिखौ बियो पटायनानै लायो पटायनानै लानानै गेजेर गेजेर गावनि रुमाव लेंहरो आरो बिदिनो गोबाव समनि उनाव बैसानि न'खरा हमना मोनो एसे आरो हमना मोननानै बिखौ बै खामानिनिफ्राय दिहुनना हरनायाव बे हिन्जावा जोबोद आथिं आखाइ हमनानै खुलुमनानै निमाहा बियो आरो बुङो जे जों जेबो गाज्रि खामानि मावाखै आंखौ बिदि दिहुनना हरबा आं मा खालामना जागोन आंहा गथ' सासे दङ बिदि बुंनायाव बिसा न'खरा मानियासै आरो मानियैयाव बिखौ बहनना हरो दा गोबाव सम जाबाय बियो रावखौबो बिदि सिखार खालामनो मोनाखै रावखौबो बियो बिदि नागिरना मोनाखै नाथाय बिदिनो बेरायबाय थानायाव सानसेखालि आशिस होननाय सासे सेंग्रा लोगो मोनफिनो आरो बै सेंग्राखौबो बियो बिदिनो पटायनानै गावनि रुमाव लाबै गावसोरनि देहानि सम्पर्कखौ खालामो बेफोरबायदि बै सेंग्राजोंबो गोबाव सम बेफोरबायदि खालामो आरो खालामनानै जेब्ला सानसेखालि बै सेंग्रानि न'खराव बै गासै घटनाखौ मिथिनानै बै सेंग्राखौ गुबुन सासे सिख्लाजों हाबा खालामनानै होयो आरो बिदिनो हाबा खालामनानै होनायनि उनाव गोबाव सम बियो रावखौबो नागिरना मोना आरो रावबो बिनि बाथ्राफोरखौ बयबो मिथिनाय जाबाय नालाय बियो बिनि खाथियाव रावबो फैनो नागिरा जायो आरो एसेबां समनि उनाव बिसानि फिसालायाबो एसे देरफुदोंमोन आरो देरफुनायाव सानसेखालि बिमाया गावनि फिसालानि सायावनो माने गाज्रि नोजोर होयो बियो आरो सानसे बाथरुमाव दुगैबाय थानायाव फिसालाखौ लेंहरनानै बुङो जे नोङो आंनि बिखुंखौ हुनानै हो आं मनसवा नों आंनि बिखुंखौ हुना होबा आंनि जिनिरफोरा खारगोन बिदि बुंनानै बे फिसालाखौ लेंहरो फिसालायाबो थांनानै बिमानि गासै बिखुंखौ हुना होयो आरो बिखौ थुखैनानै ओंखारबोयो बिनि उनाव सानसेखालि हराव बियो माने हिन्जावा प्लेनिं खालामगासिनो थायोमोन माबोरै गावनि फिसालाखौ माने गावा बेफोरबायदि खालामनो हागौमोन एक्सुवेलि बिनि बे हुदाया एकदम बिखौ माने नारसिनजोबदोंमोन जे बे हुदा खामानिखौ मावाबा बियो थानोनो हाला ओरैबायदि माने बिनि देहायाव बे बेरामा हाबदोंमोन सानसेखालि बिदिनो हराव गावा गिनाय मोनदों होननानै फिसालानाव सोङो आरो फिसालाखौ बुङो जे आं दिनै नोंजोंनो थाफानो हागोन नामा फिसालायाबो बिमा नालाय बिमाखौ बुंबाय फै नोङो आंजोंनो उन्दुफै जेबो गिनाङा बिदि बुंनायाव बे बिमाया फिसालाजों उन्दुफैयो आरो बियो माने आखाइखौ गाज्रि टाइपै बै फिसालाखौ दाङो आरो दांनानै उनाव जबरदस्ति खालामनानै गावनि फिसालाजोंनो बेफोरबायदि खामानिखौ मावो नाथाय बिहा मोनसे हुदा दंमोन आं सिगांनो खोन्थानाय बायदिनो बियो जायजोंनो बेफोरबायदि खामानि मावोमोन बिनि मबाइलाव भिडिअ केमेराजों रेकर्डिं खालामनानै दोनोमोन आरो उनाव बियो नायनानै बेखौनो गोजोननाय मोनोमोन नाथाय सानसेखालि गावनि मबाइला गाज्रि जानायसै आरो गाज्रि जानायाव बियो सासे मेकानिकनाव लाना थाङो मेकानिकआव लाना थांनानै मेकानिकआ बुङो नोंथाङा गाबोन फै दिनै जानाय नङा बिदि बुंनायाव बे हिन्जावा बुङो नङा आंनो दिनैनो नांथारगो आरो दानो नांथारगो आंनो आंनि बहुद प्राइभेट बुस्थु बे मबाइलाव दं बिदि बुंनायाव बे गथ'आ बुङो आं हानाय नङा नोङो बेलेग दखानाव लानानै थां बिदि बुंनायाव हिन्जावा बुङो दे जागोन दे होमबा नाथाय नोङो मबाइलखौ जेबो खुलिनाङा बिदि बुंनानै बे हिन्जावा ओंखारलांनायाव अखानायै बे मबाइला हामो आरो हामनायाव बै मबाइल दखानिया बै मबाइलाव जि भिडिअ दंमोन गासैखौबो नायजोबो आरो नायजोबनानै बिनि हौवाखौबो बियो सिनायखायोमोन नालाय बिनिखायनो बे हौवानो फन हरनानै हौवाखौ लेंहरो आरो लेंहरनायाव हौवाया गासै भिडिअफोरखौ नुनानै बिखौ पुलिस थानायाव थांनानै केस होयो आरो पुलिस थानायाव केस हैनाय लोगो लोगो बै पुलिसाव जि लेडिस पुलिस साब्रैसो लानानै बै जायगायाव मोनफैयो आरो बै हिन्जावखौ लानानै थाङो जेलाव गतिके ओरैबायदि मानसिबो जोंनि दुनियाव दोङो जाबायदि माने मानसिया जोनोम जानायनिख्रुइ जायियाबो साबसिनमोन ओरैबायदि गाज्रि खामानि मावनाय ओरैबायदि गाज्रि हुदा किसुमान मानसिनाव दोङो जायखौ जोङो भाबिस'नो हाया आरो सानस'नोनो हाया
जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगो मोनगोन बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लानानै उनाव गोजोन्थों।